दानिया हिजुति ब्रह्मआ रायथाइ फरायथिनायनि गेजेरजों मा मोनथिहोनो नाजादों फै खोनासंदिनि। गोरोन्थिनिफ्राय जों माबादि सोलोङो। जिउआ मोनसे सानस'नो हायै दावबायनाय। बियो जोबोद गोलाव दावबायनाय। बिदिनो माब्लाबा गोबां समावनो जिउ जिबिजों गोबां गोरोन्थि जाफ्लाङो। जों गोरोन्थिया जानांगौसो। मानो होननानै बुङोब्ला जों गोरोन्थि हाबा मावनानैसो माखासे मिथिफेरै मोनफेरै गियानखौ मोननो हायो आरो फैगौ समाव जों माबायदियै सांग्रां जानांगौ बिनि सोलोंथाइ मोननो हायो। बिब्दि होनना जों गोरोन्थि मावनो होननानै मावोब्ला जानाय नङा। मुलुगाव रावबो सुबुं गैया जे जिउआव गोरोन्थि मावफेरै। जिउआव जाफुंसार जानाय गिदिर गिदिर सानथौगिरि, लिरगिरि, बिजिरगिरिफोर, सोलोंथाइगिरिफोर, गावनि आथिङाव गसंथानो हानाय सुबुंफोर जेखियानो जाया मानो बिसोरनि जिउ खौरांखौ नायोब्ला नुनो मोनो बिसोर रावबो गोरोन्थि मावफेरै नङा। गोरोन्थिया मानसिजों गोबां समावनो आनजादफोर लायो आरो इयुननि थाखाय गोबां सोलोंथाइफोर फोरोङो आरो जोंखौ सांग्रांसिन जानो फोरोङो, जाय जोंनि आखुखौ महर होयो। गोरोन्थिफोरा गिबियाव सिगिनाय आरो माब्लाबा गोसो बायग्लिहोब्लाबो जोंनि गावारि जौगानाय आरो जौगानायाव मोनसे गोनांथार बिफाव लायो। गोरोन्थिफोरा माबोरै जोंखौ गोख्रों खालामनो हायो, माबोरै बेसेनगोनां सोलोंथाइफोर जगायो आरो गुरै मोन्दांथिखौ जौगाहोयो, बेफोरनि सोमोन्दै गाहायाव होनाय जाबाय। गोरोन्थिफोरखौ बोजबना लानांगौ। जिउनि फरायसालिया बिनि गुदियाव गोरोन्थि खालामनाया सुबुं माहारिनि मोनसे गोनांथार बाहागो। बेफोर गोरोन्थि आगानफोरनि गेजेरजोंनो जों सोलोङो, गोरोबहोयो आरो जौगायो। मोनफ्रोमबो गोरोन्थिया मोनसे सोलोंथाइ एबा आयदा महरै खामानि मावो। मा गोरोन्थि जादों आरो फैगौ समाव जों माबोरै सांग्रांसिनै थानो हायो एबा खालामनो हायो बेखौ बुजिनायनि मोनसे खाबु। गोरोन्थिफोरा जोंनि लोरबांथिफोरखौ नुसारहोयो, जाय जोंखौ जिउजों मोगा-मोगि खालामनो होयो आरो बेनिफ्राय जों बांसिन गोख्रों जानो हायो। फेलें जानायनि गेजेरजों हमथानो हानाय गोहो सोमजिहोनाय। फेलें जानाय एबा गोरोन्थि खालामनायाव लामा हेंथा होजानाय बायदि मोनदांनो हागौ, नाथाय मोगथाङाव बियो मोनसे गिदिं गिदा लामाबोल', जाय जोंनो मोनसे साबसिन लामा नागिरनायाव मदद खालामो। जेब्ला जों फेलें जायो, जों गावखौ सायख'नो, रोंमोन्दांथिनिफ्राय सोलोंनो आरो सिगांथिं दावगालांनो गोनां जायो। बे फारिखान्थिनि गेजेरजोंनो जों सिगांनिख्रुइ गोहोगोरासिनाव फैफिननो सोलोंनानै गोख्रैथि सोमजिहोयो। गोरोन्थिफोर मोनसे गुरै एबा गोरलै मोन्दांथि। जोंनि गोरोन्थिफोरखौ गनायनो एबा सिमान लानो थाखाय साहस आरो गुरैथिनि गोनांथि जायो। दायखौ नेवसिनाया गोरलै, नाथाय जोंनि खामानिफोर आरो बिनि फिथाइफोरनि थाखाय बिबान लानाया गुरैथि एबा माहितिखौ जौगाहोयो। जेब्ला जों जोंनि गोरोन्थिफोरखौ गनायो, जों सोलोंनो आरो देरनो गोसो जानायखौ दिन्थियो आरो बे गुरैथिया सासे गियान गोनां आरो अननाय गोनां सुबुंनि मोनसे गुदि आखुथाय। गोसो बायनाय समाव मोजां मिजिं, जौगानाय आरो बिजिरनो हानाय गोहो सोमजिहोनाय। गोरोन्थिफोरा गोब्राबब्लाबो मोनसे सोलायनायनि खाबुसो। बियो जोंनि खामानिफोर, थुलुंगाफोर आरो सायख'नायफोरनि सायाव साननो मोनसे खाबु होयो। गावखौ बिजिरनायनि गेजेरजों जों बेसेनगोनां मोन्दांथिफोरखौ हमदांनो हायो आरो जोंनि गोरोन्थिफोरखौ गावारि आरो जिउराहायारि जाफुंसारनायनि फारसे आगान सुरनायाव सोलायहोयो। मोनफ्रोम गोरोन्थिया जेब्ला मोनसे उदां गोसोजों मोगा-मोगि जायो, अब्ला जोंनो बेसेनगोसा जिउनि आयदाफोर फोरोङो, जाय जोंनि जौगानायाव आरो गियानाव बिहोमा होयो। जोबनायाव, गोरोन्थिफोरा सुबुं मोन्दांथिनि मोनसे एंगारनो हायै बाहागो। बिसोरखौ जौगाथाय, गोख्रोंथि आरो गुरैथिनि खाबु महरै बोजबनाया बिसोरखौ जोंनि साबसिन महरनि थाखाय गोहोगोरा थुलुंगागिरिफोराव सोलायो। उननि समाव जेब्ला जोङो थाबथायो,
गोसोआव लाखिदि बै गोरोन्थिफोरनि गेजेराव गोख्रों गियान गोनां आरो बांसिन गुरै माहि जानायनि मोनसे खाबु थायो। नोंनि गोरोन्थिफोरखौ बोजब, मानोना बेफोरो नोंनि इयुननि जाफुंसारनायनि गुदि बाहागो।